खोथाखौ लानानै बारा सावरायानो मोजां माने बिथांनियाव आरो रायलायनो गोनां जेबो खोथायानो गैया ओंखायनो बेक्तिगत भाबे सोरखौबा मुं सुनाय गाज्रि बुंनाय बेनि बादै मावनाय जिफोर आसनिफोर दङ स्किमफोर दङ मा मावनो लादों लायाखै थांखिया मा बेफोर खोथाफोरखौ बिथांमोना रायलाया दा बेनिखायनो आङो बेफोर खोथाफोरखौ फिननाय होनानै आङो समायखौ बिदिनो आद्रि खालामनो सानाखै आङो बिथांमोनखौ मान होयो बिथांमोना संग्राम खालामना फैबाय सोमावसारनानै राजखान्थि खालामफैबाय दा दिनै रायजो राजाफ्रा हिसाब खालामदों 17 बोसोराव मा मावनो हादों आरो हायाखै दा गोदान माबा मोनसे सिन्ताधारा लादों नामा भारत सरकारनि आसाम सरकारनि जिफोर स्किम्सफोर दङ जिफोर प्रजेक्ट्सफोर दङ बेखौ बेवहाय मोजाङै इमप्लिमेन्ट खालामनो हायाखै बाहायनो हायाखै बिनि अनगायै गावसोर काउन्सिल सरकार हिसाबै दिनै जेबो खामानि मावनो हायाखै बेखौ बयबो नुदों दुखुनांथावा बेसो जे 4 डिपार्टमेन्ट दङमोन BTC आव जेला काउन्सिल जिरायो 1 घन्टा 2 घन्टानि थाखायल' जिरायो बोसोरसेयाव सानसे बा साननैल' जिरायो 40 डिपार्टमेन्टनि जेंनाखौ सोर सानसेयाव सावरायनानै फोजोबनो हायो दा बिनिखायनो बेवहाय गोदान जेबो पलिसि लानो हायाखै आरो बिथांमोना खुंथायखौ मोजां खालामनायनि कुनु सिन्ता गैया बे खुंथायखौ जेरैखि जाया गावनि थाखाय बाहायनानै गावनि लाबालाबनि थाखाय गावनि थाखायल' बेखौ बाहायलांनो नागिरो दा बिनिखायनो दिनै बर' हारियाबो जौगायाखै आरो जोंजों रायजो जानाय गुबुन हारिफ्राबो दिनै रागा जोंजोब्बाय खुद्रिजोब्बाय गाज्रि मोनजोब्बाय दा बेफोरबायदिनि थाखायनो जोबोद दुखुनांथाव मोनसे थासारि फैदों दा बिनिखायनो जोंफोरबायदियाबो राजखान्थियाव फैनो गोनां जादों जाहाथे सोलायनाय लाबो आरो बे सोलायनायाव जोंनि हारिनि मानसिफ्रा जुदि सिगाङाव थायाबा गुबुन हारिया बेखौ सेख'नानै लागोन दा बेनिखायनो जि मोनसे थासारि फैदों बेवहाय बयबो दिनै खौसे जानानै जोङो सोलायनायनि मोनसे खोथाखौ लानानै दिनै खामानि मावदों आरो बेवहाय हाग्रामा महिलारिया आंनि टारगेट नङा ना BPFआ आंनि टारगेट जोंनि टारगेटआ जाहैबाय सोलायनाय बेवहाय मोजां खुंथाय लाबोनाय गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजा बयबो एसेबाबो जौगानायखौ मोननो हायो जिखिनि थाखा फैसाफोर फैदों बेयाव लाइमोनफ्रा जायफोरा साख्रि बाख्रि गैया बिसोरो माबा नङा माबा मोनसे मोननो हायो जोंनि फरायसालिया मोजां जायो आबादथिलिया मोजां जायो गासैबो रोखोमनि खामानिफोरखौ जों मोजाङै मावफुंलांनो हायो आरो बेजों लोगोसे थामथि जि बर' गोरोबथा बियो जाहाथे मोगथाङाव महर मोननो हायो आङो आसाम सरकारखौ साबायखर बावो गोरोबथा जानायनि मास मोनसे उनावनो जोंनि गोरोबथानि माखासे दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो आखायाव लाबाय बेयो जोंनि थाखाय जोबोद मोजां खोथा आरो खम समनि गेजेरावनो बिथांमोना जाहाथे गासैखौबो इमप्लिमेन्ट खालामनानै बर' रायजो राजाफोरनि साननाय हनाय गांनाय उखैनायफोरखौ सुफुंनो हायो आं बिनि थाखाय बिथांमोनखौ खावलायो